दानि जिथु बिटिसि सरकार खुंनाय इउपिपिएलनि सरकार बिथांमोना बेर्थ जाना दं हसाके जुदि बिथांमोना 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै जुदि डिसिनो गथायाखैब्ला 16टा डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना मानो बेखौ अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो नंखायनो दिनै बे रोखा रोखा प्रुफ दं बाजेटफ्रा दिनै बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै समाय मथे बिथांमोना दिनै बेसेबां खरसा खालामनो हादों हायाखै बेखौ जोङो मोनफा मोनफानि उनाव मोनफा जोङो फोरमान मोनबाय थादों सेसन बिटिसिआव जितु मैया जानानै थाङो बे मैया सावरायनायनि गेजेराव जितु आंनिफ्राय आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे दानि बर्तमान बिटिसि सरकार खुंथायाव थानाय गोहो प्रमद बर' बिथांनिसिम आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दानि बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जितु माखासे एनडिबि सेंग्राफोरनि मोननांगौ जायफोर रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन बे कुइसन लाबोनायाव बिथांमोना मोनसे एन्सार होदों बे एन्सारनि गेजेरजों आं माने सेटिसफाइड नङा बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन बेबायदि सेटिसफाइड नङा जे जायफोर दिनै एनडिबि सेंग्राफोर दिनै बेहाय मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा दंमोन केसखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्तमान दासिमबो सुक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय जे दासिमबो एनडिबिनि सेंग्राफोरनि सायाव जितु कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो नटिसनि गेजेरजों कर्टआव हाजिर जानो थाखाय जितु नटिस हरबाय थायो बिनि सायाव बिटिसि गभर्नमेन्टआ माबायदि सावरायनायनि गेजेरजों बन्द खालामनो हागोन अलरेडि बिथांमोना बेहाय मोनसे आंनो एन्सार होदों जे जइन्ट मनिटरिं कमिटिनि सावरायमेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों आवगायबाय थादों होननानै बुंदों दा 4 बोसोर जाबाय 4 बोसोर जाबाय 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना दिनैसिमबो बेखौ बन्द खालामनो हायाखै मानो हायाखै दाथ' बिराद खस्थ मोनदों एनडिबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनदों माने मासे मास दिनै कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो दा नंखायनो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों बेहाय बिथांमोना मोनसे स्पष्ट बिथांमोना क्लियार खालामना होनो हायाखै जे सावरायबाय थादों होनना बुंदों जइन्ट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों सावरायबाय थादों होननानै बुंदों दा सावरायनाया जुदि 4 बोसोरसिम जुदि जालाङोब्ला आरो दिनै बे एनडिबिनि सेंग्राफोरखौ माला फ्रि खालामना होनो हागोन दा बिथांमोना सोंबा बुङो जे दिनैनि थारिखआव जे एनडिबिनि सेंग्राफोरनि सायाव सावरायनाय बे केसा मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय थादों होनना बुंदों दा बेनोथ' फोरमान ना बिथांमोना स्पष्ट बुंनो हायाखै नंखायनो आङो खावलायदों जे बिथांमोना एनडिबिनि सेंग्राफोरखौ फ्रि खालामना होनायनि जिथु दायित्व लादों बिथांमोना जिबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनै बेर्थ जादों मावनो हायाखै नंखायनो आङो दिनै खावलायनो नागिरदों बिटिसिनि सरकाराव खुंथायाव थानाय जाय प्रमद बर' बिथांमोनखौ आं खावलायदों जे एनडिबिनि सेंग्राफोरनि केसखौ थाबैनो जुदि नोंथांमोना गभर्नमेन्टनि गेजेरजों सावरायनानै जुदि कर्टनि गेजेराव जुदि नटिस फैबाय थानाय बेखौ जाहाथे नोंथांमोना बन्द खालामनानै होनो हायो नङाब्ला एनडिबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ मोनबाय थादों आरो नैथियाव बुंदों जे जायफोर दिनै रिहेबिलिटेसन बिथांमोना जिथु होनो गोनां मोननो गोनां मानसिफोरनो दिनैसिमबो सार्भे पिरियडआव दंबाय थायो जे मानो थाखाय बिथांमोना दिनैसिमबो क्लियार होनो हायाखै बे मोनसे सन्देहजनक जानानै दंबाय थायो बिथांमोना बुंदों बेहाय जे जायफोर एनडिबिनि सेंग्राफोर बिथांमोनखौ जोङो मोननांगौखिनिखौ होबाय होननानै बुंदों दा होबाय होननानै जोंहा थाबा जानाय नङा दा मोनदोंना मोनाखै बेखौबो बिथांमोना नायबिजिरनांगोन ना दिनै 4 बोसोर जाबाय बेहाय दिनै बिथांमोना एनडिबिनि सेंग्राफोरनो 4 लाख खरै बेंकआव बिथांमोना फिक्स डिप'जिट खालामना दोनदों बेहाय स्पष्ट लिरनाय दं नै बेहाय नोंथांमोना नाय ससियेल मिडियानि गेजेरजों नाय जे बेहाय 2021 नि 11 जानुवारियाव फैसाखौ बिथांमोना फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदों दा रिलिज होगोन बिथांमोना 2025 आव 11 जानुवारियाव बिथांमोना रिलिज होगोन अब्ला खै बोसोर जाखो आरो बिथांमोना एन्सार होदों आं सोंदोंमोन जे जायफोर दिनै एक्स एनडिबि 4 लाख खरै बिथांमोना होदोंमोन बे 4 लाख खरैखौ माला रिलिज खालामना होगोन होननानै बुंदों बेंकआव फिक्स डिप'जिट खालामना दोन 3 बोसोर अलरेडि 3 बोसोर बारलांबाय दा जुदि 25 जानुवारियावसो जुदि फैसाखौ होयोब्ला अब्ला खै बोसोर जाखो हिसाब खालामना नायबानो 4 बोसोरनि बारलांबाय अब्ला 2025 आवसो जुदि मेचुरिटि जाहैयोब्ला बे सेंग्राफ्रा दिनै मा खालायगोन नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ नोंथांमोननि आखायावनो जुदि एसेबां खेमथा दंब्ला एनडिबिनि सेंग्राफोरखौ नोंथांमोना गासिबो रिहेबिलिटेसन होनायनि खोथा बुंबाय थादों मोनबाय होनबाय थादों 4 लाख खरैखौथ' दोनथ' स्पष्ट जादोंना जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों दा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौ स्पष्ट बुंनो नागिरदों बिथांमोना दिनै सुक्ति खालामखांनायनि उनाव एनडिबिनि सेंग्राफोरखौ केसनिफ्रायबो सासेबो दिनै मुक्त खालामनानै होनो हायाखै
आरो बिथांमोना 4 लाख करि जायफोर सेंग्राफोरनो होदोंमोन फिक्स डिपजिट खालामनानै दोनदोंमोन सम बारलांबाय दिनै 3 बोसोर बारलांबाय दासिमबो एनडिबि सेंग्राफोरनो बिथांमोना थाइसेबो थाखा दिनैसिमबो रिलिज खालामना होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नङा वायरास दिनै बिथांमोना बे 3 बोसोर गावसोर खुंथायनि बेबस्थाजों दिनै जिबायदि बिथांमोना दिनै रम रमि बिथांमोना दिनै गावसोर इन्जयमेन्ट लागासिनो दङ बिथांमोनाथ' खमि जायाखै सरकारा बाजेट मथे फैसाखौ हरबाय थादों दिनै बिथांमोना जुदि गावसिनि इएम एमसिएलए बिथांमोननि चेयारमेनफ्रा जेरैबायदि फैसा जुदि बिथांमोना दिनै माने पार्सेन्ट लायो आरो माखासे माने ठिकादारफोरनिफ्राय जिबायदि बिथांमोना पार्सेन्ट लानानै दिनै बिटिसिखौ कारापसन गैया सरकार होननानै बुंबाय थादों खिन्थु दिनै कारापसनाथ' नुजाबाय थादों बेहायनो दिनै एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै मानो रिहेबिलिटेसन होनो हायाखै बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नंखायनो दिनै आंनि कुइसननि गेजेरजों बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन आं बेबायदि एन्सारखौ मोननो हायाखै नंखायनो आं दिनै नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै नंखायनो दिनै आरो बे 41 गामि 41 गामि दिनै सनितपुराव एक्सटेनसन जानायनि खोथाखौबो आं बुंदों जों वेलकाम खालायदों 41 जानो नाङा आप टु गपुर शिमलगुरिसिम बिथांमोना जुदि एक्सटेनसननि खोथा बुंबाय थादों बे कन्टिगुवास जानांगौ 6 शिड्युलनि जिथु नर्म 6 शिड्युलनि गाइडलाइन मथे दिनै बे कन्टिगुवास जानानै दिनै बिथांमोना जुदि हाबबायब्ला दिनै बिटिसिनि माखासे प्रशासनिक जिथु उदालगुरिनि सिङावनो जुदि बिथांमोनखौ हरबायब्ला दिनै बिथांमोननि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बिथांमोना दिनै अफिसियेलि खामानिखौ सोरनि थ्रुयै मावगोन उदालगुरिनि थ्रुयै मावगोन ना दिनै बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानानै दिनै बिथांमोना मावगोन दा कनफिउज दिनै जों मोनथिनो मोन्दों माखासे खामानि मावनायाव बिथांमोना दिनै बिराद माने उसुबिदायाव गोलैबाय थादों जाहाथे बे उसुबिदाखौ दिनै क्लियार खालायनांगौना नाङा बिथांमोना दिनै नटिफिकेसन दिहुननानै गभर्नरनिफ्राय नटिफिकेसन दिहुननानै बिथांमोना गामिखौ सोबाय होनबाल'थ' जानाय नङा नंखायनो बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन एसेम्ब्लियाव बेखौ जोंखौ रायज्लायनो खाबु होआखै बिथांमोना बिथांमोननो साख्रि होनायनि खोथाबो बुंदोंमोन बिथांमोननो गथ'फोरनि फोरोंनायनि दायित्वबो लादोंमोन दिनै बिथाङा दिनै एन्सारखौ मा होदों बिथांमोना डिसिनि थ्रुयै सासे बिथाङा जिथु मेजिस्ट्रेटनि जिथु सार्भे खालायदोंमोन मेजिस्ट्रेट इनकुवारि होदोंमोन बे मेजिस्ट्रेट इनकुवारि होनायनि रिपर्टखौबो बिथांमोना दिनैसिमबो मोनाखै होनना बुंदों 3 मास बारलांबाय 3 मास बारलांबाय दिनै सेप्तेम्बरनि 17 थारिखआवनो बिथांमोना दिनै बे जाथाया जादोंब्ला दिनै दुखुनांथावना बाथ्रा बेफोरो बिथांमोना खुगाजों गोदै गोदै बुङो खिन्थु प्रेक्टिकेलि दिनै बिथांमोना मोनसेबो दिनै मोजां खामानि मावनो हायाखै नंखायनो जों नुदों बिथांमोना जे फेइलर बेट बे माने बिटिसिखौ बिथांमोना मोजाङै खुंनो हायाखै बेबस्थाखौ बिथांमोना दिनै बे फोरमान जादों बिथांमोना जों सोङोब्ला बुङो 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना 17 बोसोरजों मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो हायाखै बिपिएफआ दिनै 17 बोसोर दिनै रायजोजों सायख'नानै सरकार खुंनाय दिनै 17 बोसोर दिनै मोनाखै 15 बोसोरल'सो मोन्दों बिथांमोना 17 बोसोर बुङै बुङै दिनै बिथांमोना एरायना थानो नागिरो जों जि खोथाखौ बुंदों रायजो राजानि सार्थआव माखासे खोथाफोरखौ जों सोङोब्ला बिथांमोना 17 बोसोर बुंनानै एरायना थानो नागिरो नंखायनो दिनै नुदों बिथांमोना दिनै रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंमोन हसाके जुदि बिथांमोना 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जुदि डिसिनो गथायाखैब्ला मैयानि गेजेराव दिनै बिथांमोना नोरै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दय मोनो आरो मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनबावनो गोनां जाखो दिनै बिथांमोना दिनै जों नुदों जुदि 16था डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना मानो बेखौ अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो मानो अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो जुदि बेथ' फोरमान जाबायना दिनै जोंनिफ्राय जुदि बारे बारे बे खोथाखौ जों बुंबाय थायामोनब्ला बिथांमोनाथ' लाबोफिननाय नङामोन दा बेनो मोनफा मोनसे फोरमान जुदि बे 16था डिपार्टमेन्टआ दिनै 3 बोसोर जुदि बिथांमोना जुदि पावाराव लानानै सालायोब्ला गावसोरानो पावारखौ एक्सारसाइज खालामनो मोनगौमोन ना दा नंखायनो बिथांमोना दिनै बिटिआरनि मुङाव जेबोजों लाबोनो हायाखै थगायदों बिथांमोना बे मोनसे फोरमान जादों आरो नंखायनो दिनै बे रोखा रोखा प्रुफ दं बाजेटफ्रा दिनै बेसेबां फैदों बेसेबां फैयाखै समाय मथे बिथांमोना दिनै बेसेबां खरसा खालामनो हादों हायाखै बेखौ जोङो मोनफा मोनफानि उनाव मोनफा जोङो फोरमान मोनबाय थादों नंखायनो दिनै दानि जिथु बिटिसि सरकार खुंनाय इउपिपिएलनि सरकार बिथांमोना बेट जाना दं बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै फोरमान जादों नंखायनो दिनै आङो रायजो राजानि गेजेराव फोरमायनो सानदों जे दिनै बिथांमोना खोथाखौ बिराद मोजां बुङो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बुंनांगौ बेबायदि बुंनाय बायदि बिथांमोना दिनै खामानि मावनो हायाखै बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां बेनिफिट मोनदों बेथ' नोजोर होनायनि खोथाना बेखौ नायनांगोन रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना बुंदों माखासे डेभेलपमेन्ट स्किमखौ जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनो हायाखै बिथांमोना दिनै
BPF खौ कारापसननि बुङै बुङै कारापसन खालायदों दुर्निति खालायदों बुङै बुङै एरायना थानो नागिरदों दिनैथ' जों नुबाय थादों जों मोनथिदों जोंनि आखायाव तथ्य दङ दिनै माखासे डेभेलपमेन्ट ब्लक हमना ला जोंहा दिनै हमना ला नोङो रौता ब्लकआनो बुं माखासे ब्लकफ्रानो बुं दिनै MG एनरेगानि नामाव जायफोर दिनै बेनिफिसियारि जायफोर दिनै माने इउजारफोर दिनै बिथांमोना फैसा होआब्लानो दिनै बिथांमोना बिल मोना मानो 25% मानो 35% 40% लागै दिनै बिथांमोना मा खारननि थाखाय दानदों जायफोर इउजारफोर बिथांमोना दुखु मोननानै जोंनि गेजेराव फोरमायफैदों सोर होखो अथराइजखौ सोर होखो दिनै इन्जिनियार दिनै भिडिअनो बायदि फैसा जानो थाखाय अब्लाथ' बेफोर साननो गोनांनि खोथा नङा नामा नंखायनो दिनै बुंदों बे खम निस्सय इउपिपिएलनि दैदेनगिरि दानि बर्थमान माने बिटिसिनि जायफोर माने प्रशासनिक जायफोर दिनै एमसिएलए इएमफोर बिथांमोननि आखाइ दं नंखायनो दिनै बिटिसिखौ दिनै बिथांमोना बासायनांगौ ना बिथांमोना दिनै खैफोदाव खोलैनांगौ रायजो राजाफ्रा नायबिजिरबानो जाबाय बिथांमोना बिटिसिखौ जौगानाय लामाथिं लाङाखै बिथांमोना दिनै हाखर फारसेसो दिनै नाख्लायगासिनो दं बिटिसिखौ नंखायनो दिनै नुदों बिटिआर सुक्तिनि खालायखांनायनि उनाव जोङो लुगैदोंमोन जे बिटिआरखौ बिथांमोना मोजाङै सालायथों जे बिटिआर मोनबाय होननानै दिनै जोंबो बयबो गोग्गादोंमोन जोंबो सासे आन्दोलनकारि जोंबो माने सुक्तिजों लोब्बा दं दिनै जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया बिटिआरनि नामाव जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया बर' रायजो राजाफ्रा दिनै बरबाद जाजानायखौ लुगैया दिनै जायफोर दिनै मुंख्लंफ्रा बिनि बेसेनखौ मोनना मोनाखै जाय मुंख्लं नखर दिनै बिथांमोना बिनि बेसेनखौ मोनना मोनाखै बे साननो गोनां ना आङो दिनै बिनि मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे मुंख्लं नखरफोरनो बेसेबांसिम होनाय जाखो आं बे दिनै मोनसे कुइसन लाबोनायनि गेजेराव दिनै बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौ बेबायदि बिथांमोना दिनै एन्सार होनो हायाखै नंखायनो दुखुनांथावना बाथ्रा दिनै बे स्पष्ट मोनसे खालायनाया मोजां रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै जों बेखौनो बुंगोन जोंनि एमसिएलए जय मोसाहारि बिथाङा मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे दिनैसिम मुंख्लंफोरनि मार्टियार्स लिस्टआ फाइनाल जाबाय नामा बे खोथाखौ दिनै सोंनायाव बिथांमोना दिनै बागदावदों तारमाने बिथांमोना दिनै कमप्लिट खालायनो हायाखै दिनै बुंदों जे दासिम एनडिएफबिनि सोमावसारनायनि गेजेरजों माने 3111 मुंख्लंफोरनि दिनै बिथांमोना लिस्ट मोनबाय होननानै बुंदों दा बिनि गेजेराव दिनै साबैसे होनो हाखो बिथांमोना दिनै स्पष्टयै बुंनो हायाखै बे बिथांमोना होबाय थादों होनना बुंदों आरो सिगां बेलटि सुक्तिनि गेजेरजों 2003 सुक्तिनि गेजेरजों गासै 2626 जन दंमोन 2626 जननि गेजेराव माखासे होबाय आरो माखासे बहुत माने होनो गोनां दंबावो दिनै बेखौ नायोब्ला गासै जोङो 5000निबो बारा जोंनि आखायाव दिनै बिथांमोननि आखायावबो दिनै बे मजबुत लिस्टआ दङ अब्ला दिनै थासेयावबो आसाम सरकारनिफ्राय दिनै फैसा फैखानाय फैसाखौ माने टाइमलि दिनै बिथांमोना मानो होनो हायाखै मानो फैसा दिनै थांफिनहोबाय थादों बिथांमोना दाबो बिथांमोना बुंदों मुंख्लं नखरफोरनो 200 जन मुंख्लं नखरफोरनो होनो थाखाय गावसिनि आखायाव फैसा मजबुत दं होनना बुंदों मजबुत दंब्ला होदोना मानोथो होआखै मानो थगायबाय थादों फैसाखौ मानो थांफिनहोबाय थादों नंखायनो दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमान खालामनो सानदों जे बिथांमोना जे फैसाखौ सम मथे खरसा खालायाखै सम मथे जे बिथांमोना बे फैसाखौ लाबोनानै खरसा खालायनो हायाखै खोथा बुंनानै बिथांमोना दायनिफ्राय एरायना थाबाय थानो नागिरदों नंखायनो जों नुदों दिनै मुंख्लं नखरफोरनो जितु 5 लाख करि होनो गोनां दं दिनै बिथांमोना जि सियाराव जिरायनानै दिनै बिटिसिखौ खुंबाय थादों मुंख्लंफोरनि थाखायसो मोनदोंना बे सन्मानखौ मुंख्लंफोरखौ जों सन्मान होनो रोंनांगोन नांग्राफोरखौ जों सन्मान होनो रोंनांगोन दिनै जायफोर दिनै सोमावसारग्रा आङो अकल एनडिएफबिखौल' बुङाखै माखासे फरायसा आफादनिबो माखासे दैदेनगिरिफोर सोमावसारनायनि माखासे मानसिफोर दङ दिनै बिथांमोना जिबायदि सा सुबिदा मोननांगौ दिनै मोनाखै सुक्तियाव होखानाय दफाफोर लाइमोनफोरनि थाखाय जितु रिक्रुइटमेन्टनि खोथा दंमोन बे साकरि होनाय खोथा दंमोन खुनु बे फिगारनि खोथा गैया साबैसेनो होगो साबैसे मोनखो बिनि खोथा गैया खिन्थु दिनै 4 बोसोर बारलांबाय मोनसे सुक्तिया दिनै 4 बोसोर बारलांबा आरो बिनि सायाव नों मा आसा खालायनो हानो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोरमान खालामनो सानदों जे 2003 सुक्ति जानाय बेलटिनि गेजेरजों जानाय सुक्तिया दिनै गासै दिनै 40टा डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसिआव दिनै मोनबाय आरो बिटिसि जाखांनाय सुक्तिनि गेजेरजों मोननाय माखासे पावारफोरखौ जोंनि बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 2 बोसोरावनो दिनै बेखौ मोनफ्रोमबो दफाखौ फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन खालामना दिनै मोजां सरकार खुंथाय बेबस्था दिनै बिथांमोना लाबोनानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थानो हादों 2 बोसोरल' 2003 आरो 4 बे 2 बोसोरावनो सुक्तिखौ फुरा फुल फ्लेजेड खालामनानै इलेक्सन फाथिनो हादों
दिनै बिटिआर सुक्ति जानायाथ' 4 बोसोर जाबायना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सफैनाय फैसाखौ दिनै थाइसेबो सफैयाखै दा बेफोर मोनसे बेर्थ'आव बिथांमोननि माने फैलरा बेहाय बेरखाङा नामा नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनानै सঠিक जोंनो बिटिसिनि बासायनायनि सार्थआव दिनै खौसे जानानै जों मानगोनां बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि पुनराय जुदि बिटिसिआव जुदि शिफ्ट खालायनो हायाब्ला किन्तु फैबाय थानाय दिनाव जों बिटिसिनि जितु मर्यादा मान मर्यादा बेथ' बिराद गाहायाव थांगोन दिनै बिथांमोना बिटिसिखौ बासायनो हाया बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होनानै गिदिर गिदिर खोथा बुंनानै बिथांमोना जास्ट गावसिनि दायखौ एरायना थानो नागिरबाय थादों बिथांमोना बिटिसिखौ मोजां खुंनो हायाखै ओंखायनो आं बेखिनिखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव फोरमायहरनाय जाबाय आरो गोजोन्थों थेंक इउ